खुलुमबाय लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायहरबाय। दिनै आङो दा बावैसो सफैनाय नैबे सिखिरि ब्रेन्डनि दख'नाफोरखौ नोंथांमोननो मोनसे खेवनानै देखायनोसै। नोंथांमोना बिदिब्ला जोंनि भिडिअखौहाय फार्स्ट टु लास्ट नायलांदो। दायो आं देखायनोसै गांसे फुवारनानै आरोना। नोंथांमोना जायफोरा फसायो नोंथांमोन बयबो अर्डार खालामहरदो। नै लेटेस्ट ओंखारनाय दा बावैनि आरोना बियो सिखिरि ब्रेन्ड, नै सिखिरि ब्रेन्डनि जा मोजां बियो लेभेन्डार कालारनि। नै नोंथांमोनाथ' नुबायानो थाखादों जानांगौ सिखिरि ब्रेन्ड गोदान ओंखारनाय बियो बहुत मोजां कम्फर्टेबल गाननो थाखाय जियाबो। ओमफ्राय नैबे जाबाय मोनसे मेहेन्दी कालारनि, नैबेबो जा मोजां सफ्ट आरोना जिया। गासिखौबो मोनसे बेखेवनानै देखायनोसै। बेबो मोनसे ओमफ्राय नैबे क्रिम कालारनि अन्थावथावथार, बेबो नै जा अन्थावथावखा। आगराबो एसे इउनिक आरोना, नै पाहार पाइन ट्रि बायदि ओंखारदों, पाइन लाइटखौ। बेबो बिराद किउट आरो कालारा ना अन्थावथावथार। फसायग्राफोरा स्क्रिनशट खालामहरदो आरो अर्डार खालामहरदो, थाबैनो अर्डार खालामदो। मानो होनबा माला बांद्राय बुरजा गैखाया नालाय, 12 पिसल'सो दङ। बेफोरनो आरो नैबे जाबाय हट पिंकआवहाय, नै बिराद समायना बेबो हट पिंक ब्राइट कालार। जायफ्रा एसे ब्राइट गाननो मोजां मोनो सिख्लाफोरा, बे नोंथांमोननि थाखाय। बिराद समायनाखा आरो नै ब्राइट दुर्गा फुजानि थाखाय बिराद मोजां जागोन। आरो नै बे जाबाय रेड कालारावहाय, बे रेड गोबांथार अर्डार दङमोन रेडआ। सोरनोबा आं हरनो हायाखैमोन, एबारबा हरे मोनसिगोन आरो गोदान फैफिनबाय। नै बेखौ देखायखाबायना, रेडआबो थांखाबाय। दायो नैबे पिंकखौहाय देखायनोसै आङो। पिंक बिराद बेबी, नै जा मोजांखा बे पिंकआबो। बेबी पिंकआव नै लाइट कालार गाननो मोजां मोनग्राफोरनि थाखाय आरोलाय बेयो जा समायनाखा। आरो बे डार्क पार्पल, बेबो जा मोजांखा। नै डार्क पार्पल आरोना बे। आरो ब्लाउसबो सफैदों, ब्लाउसखौबो देखायनि। नै बेफोरबायदि ब्लाउस मोननो हागोन दख'नाफोरजों मिलाय आरोना ब्लाउसफोरा। बे जाबाय नैबे वाइटनि, बे जाबाय आरो नैबेबो बे अनलि वाइट कालारनि आरोना, बेयाव वाइटल' होदों। नैबे पिंक
32 34 साइजआवहाय मोनगोन जायफोरा दायो आंनि भिडिअखौ नायबाय थादों नोंथांमोना थाबैनो स्क्रिनशट खालामनानैहाय अर्डार खालामहरदो नङाब्ला ब्लाउसआ थोनाय नङा बांद्राय गैया बेबो 12 पिसल'सो सोरनो मा मा कालारखौ नांगौ नोंथांमोना अर्डार खालामहरबानो जाबाय आरोना आरो माखासे रंजालि थांनाय थाब थाब अर्डार खालामदो लोगोफोर बे व्हाइट आरो ब्लेक बिराद मोजां नुयो बेखौबो दख'नाजों मिलाय नोंथांमोना अर्डार खालामहरदो आरोना बेबो बिराद अनथावथाव आरो किउट थार कालारा नैबे मात्र गुफुरनि नैबे बिराद समायनाय थाब अर्डार खालामहरदो 32 34 साइजनि जागोन आरोना बांद्राय बुरजा गैया बेफोरनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला जोंनि भिडिअआ बेसेनोसै जायफोरा जोंनि भिडिअखौ फार्स्ट टु लास्ट नायबाय बयनिसिमबो थेंक इउ आरो अर्डार खालामहरबावदो आरोना मा सोर माखौ फसायखो